आबहावा आरो मिथिंगायारि संरैखाथि होनायनि फारसे गोनांथार हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना। बिटिआर सरकारा ओनसोलनि मिथिंगायारि सम्पदखौ रैखाथि होनायनि गोनांथार नोजोरजों खामानि मावबाय थानाय समावनो दिनै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गुबुन मोनसे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। चिरां जिल्लानि बेंटलाव दिनै फाउन्डेसन फर रुरेल इनिशिएटिव्स, एनभाइरनमेन्ट एन्ड नेचार डेभेलपमेन्ट सुंद'यै फ्रेन्ड्सखौ बेखेवनानै बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बेखेवनाय समाव माखासे बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। आबहावा आरो मिथिंगायारि संरैखाथि होनायनि फारसे गोनांथार हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना। बिटिआर सरकारा ओनसोलनि मिथिंगायारि सम्पदखौ रैखाथि होनायनि गोनांथार नोजोरजों खामानि मावबाय थानाय समावनो दिनै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गुबुन मोनसे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। चिरां जिल्लानि बेंटलाव दिनै फाउन्डेसन फर रुरेल इनिशिएटिव्स, एनभाइरनमेन्ट एन्ड नेचार डेभेलपमेन्ट सुंद'यै फ्रेन्ड्सखौ बेखेवनानै बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बेखेवनाय समाव माखासे बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।